Hello, hi everyone, welcome back. How are you all? Asa khalamo boybo मोजाङैनो दं. ओमफ्राय नै जोंहा लोगोफोरजोंहाय माने लोगोफोरा जोंना क'क्राझाराव फैनायमोन नालाय जोंनाव ओरैनो माने खामानि दंमोन आरो इउनिभारसिटियावहाय बिनिखायनो बिथांमोना फैदोंमोन जोंनियाव थाफैथ'दोंमोन. दा जोंबो सानबाय माने एग्जाम जोबनायखाय जोङो माने न'आवहा थांनोसै साननैसो होननानै जोङो बिसोरजोंनो ज' ओंखारनोसै होननानै जोङो ओंखारबाय आरोना. ओमफ्राय जोङो एकदम फुङावनो सिखारदों 7 o'clockआवनो जोङो सिखारनानै माने पेकिं खालामबाय. मानोना पेकिं खालामखायाखैमोन नालाय थांगोन आं सियर नङामोन, आङो थांगोन जागासिनोमोन. ओमफ्राय माने लोगोफोरजों इन्जयिं जायोना, इन्ट्रेस्ट जायो, बिनिखायनो जोङो लोगोफोरजोंनो थांफाखानोसै होननानै साननानै जोङो फुङावसो आङो पेकिं खालामब्रबदों आरोना लोगोफोर. ओमफ्राय पेकिं खालामबाय 7 o'clockआवनो सिखारनानै पेकिं खालामनानै जा थाब सफैबाय जोङो स्टेशनावहाय. दायो मा खालामबाय थानोना, ओमफ्राय ट्रेनानो बेसेबांबा गोबाव जाबाय सफैया. जोङो स्टेशनावहा थिक 9:30 सोफोरावनो जोङो सफैदों आरोना. ओमफ्राय 9:30निफ्राय नै 12:30सिम जोङो ट्रेन नेगासिनो. सफैया मा खालामनो जाबाय आरोना. आं बिसोरखौ सासे सोंजोब्बाय, नोंसोर नेनो बादोंना बायाखै होननानै. बिसोर बुंबाय बिराद नेनो बाबाय. अभियासलि बाखागोन, मानो होनबा एथ' माने more than 3 hours जोङो नेबाय. ओमफ्राय नेनानै जोङो माने बाखागोनना बयबो, बिनिखायनो माथो खालामनो उपाय गैया. बिनिखायनो मालाय लेक्चार होनानै डायलग होनानै मिनिलागासिनो आरोना. ट्रेन नेथ'है नै नायनो हागोन नोंथांमोना. उपाय गैया आरोना, जेनेबा बेफोरखौ खामाबानो टाइम पास माथो खालामनो दोङो होमबाना. बिनिखायनो जोङो लेक्चार होनानै मालायनि जा मिनिगासिनो आरो खुसि. बेनिखायनो आं बिसोरखौ सोंबाय, नोंसोरो मा एथ' खुसि, नोंसोर नेनो बायाखै नामा होननानै. ओमफ्राय बुंबाय नेनो बाबाय, थेवबाबो माथो खालामनो, माने माइन्ड डाइभार्ट खालामनांगौ जायो होननानै आरोना. फाइनालि ओमफ्राय नै 12:30 इसे बारदों, बे टाइमावसो ट्रेना सफैबाय आरोना लोगोफोर. नै ओमफ्राय जोंहा नैयो रेडि जाबाय बेग सेग बानानै. मानो होमबाला ट्रेन फैबाथाय एकदम खारनायनि प्लेनखा आरोना. मानो होनबा सिट मोनगोन ना मोना आसा खम, सिटखौनो माने मोना आरोना. बिनिखायनो जोङो एकदम बेग सेग बानानै पुरा रेडि आरोना. ओमफ्राय बिथांमोनखौ आं सोंबाय, नोंसोरो रेडि नंगौना नङा खारनो? बिसोर बुंबाय खारनो एकदम रेडि जोंबो. ओंखायनो जोङो माने बेगखौ बानानै लाखाबाय होननानै बिसोरो बुंबाय आरोना. ओमफ्राय नै सासेयाथ' जा रेडिखा आरोना लोगोफोर. नायदो थौदो थांसै, नङाबा जोङो ट्रेन फैबा खाथिस्लाबनो हानाय नङा होननानै लिंहरबाय. ओमफ्राय फाइनालि जोङो ट्रेनाव गाखोबाय. ओमफ्राय नायदो नोंथांमोना माबायदि भिर आरोना. एकदम जिरायनोनो मोनखायाखै एथ' गरमावहाय मा खालामनो आरोना. ओमफ्राय जोङो आंनि सासे लोगोजों आंजोंहाय जोङो सिटखौथ' मोनखाया, माने मोननायनि आसा खमखा. बेनिखायनो जोङो ना बेयो उन्दुग्रा मोनसे थायोना, जों बेयावनो गाखोबाय आरोना गोजौआव. माथो उपाय, एथ' गोजान क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिमथ' जों बेबायदि गसंनानै थांनो हायाना. बेनिखायनो जोङो एकदम बाम जानानैबाबो जिरायबाय. बिदिनो खस्थ' मस्थ' थांबाय आरोना जोङो. एकदम माने माखासेया जिरायबा माखासेया गसङो, माखासेया जिरायबा माखासेया गसङो आरोना. बिदिनो बदल जिरायनानै जोङो फाइनालि जोङो उदालगुरि स्टेसन सफैनो हाबाय आरोना. एकदम भिर ओंखारनोनो हाया. जोंहा फाइनालि सफैनो हाबाय उदालगुरि. सफैबाय, जा थाब सफैबाय ना, माने लेट सफैगोन बायदिसो मोनदोंमोन, खिन्थु थाब सफैबाय. 5:39 जाबाय, 5:39 सफैदों आरो 6 जाहां सफैबाय बारा मोनायाखै.